दाबो फैला माथो रावबो नै मोनासिगोनानो आंनिबा रावबो फैखोला बिसोराबो अबावबा थांदोंसो खोमा आलासिफोर जानो गासिबो थांजोबदों बायदि मोनदों आं रावबो गैयाबो माबायदि थाबाय थानो आं बेयाव मालायनि न' मा होननानै थानो रावबो मानसि गैयाबा लामायाव थांद' सोरबा मिन्थिनो हानाय बिसोर अबाव थांदों बे दादैनियावनो सोंनि र' दादै औ नानि दादै बै आबै लोङा मानसिफोरा अबाव थांजोबदोंबा आबै माने बै सिखिरि लोङा गुथा लोङा औ दादै बिसोरा माबा बिबौ थैदों बै बाजैया बाजैनि बिफाया थैदों प्रेसार जानानै बेयावनो थांजोबदों बिसा गासिबो न'आव रावबो गैया बेनिफ्राय माला फैयोथाय दिनै फैखानाय नंला बायदि मोनदों आं साननैसो थागोनसो ना मायो बिबौ थैदों दिनै फैनाय नंला खोमा ने फैनाय नंला खोमा दिनै अबाव फैबावनो मानसि थैदों दे मानोमोन नानि मायबा खामानि दंमोन औ एसे नानि नों बै मास्टार लोङानाव थानायानो ना औ दा मा खालायनां दे नानि थाथ' होमबा बै मोसौसो नागिरना फैदोंमोन आं औ दे बिबौ थैदोंब्लालाय अबाव फैखानाय नंला बायदि मोनबाय आं दिनै फैखाला बिसोरो आरो मानसिनि न'खराव मा होनना थानो आइखौ फन खालायनो र' आइया सफैथारसिगोन आदायाबो सफैयाखैनो 6ता जासिगोनानो र' आइखौ फन खालायनानै मायबा लाबोफानो होनबासो एसे गोबाव जागोन मबाइलखौबो रुमावसो गारबोबाय र' फन खालायनो हेलौ आयै नों अफिसनिफ्राय ओंखारबोबाय नामा ओंखाराखै र' दिनै एसे खामानि बारायदों एसे लेट जागोन आंना लेट औ जागोन दे जागोन दे नङा माने ओंखाम ओंख्रि सुदोंना नोंखौ माब्ला फैगोन होननानै फैनोब्लाथाय मायबा जाग्रा लाना फै होननानै रेस्टुरेन्टनिफ्राय एसे लेट जागोन आंना हर जागोन आं 6:30 ओंखारलांनांगोन बेनिफ्राय 7:30 जानो हानाय एसेबां गिदिर सेंग्रा सानै दङ ओंखामखौबो संना जानो हाया नामा नै दा आंना थांनायाथ' लेट जागोनानो आं थांनानै ओंखाम संनोबो बिराद खामानिखा बिराद टाइट जाना दङ आं थांनानै संहैनोबो बागोन आं संहैनोबो हानाय नङा नै आं माबा खालामनो नागिरदों बे हटेलनिफ्राय ओंखाम अर्डार होनानै पेकिं खालामना लांखानोसै आं बेखौनो जागोन ना जाया नोंसोरो दा आरो न'आव थांनानै बे माखासे खामानिखौ मावहैनो धैर्य गैया आंहा आं हटेलनि ओंखामखौ जानो हाया उदै गाज्रि जायो आंना जालायबाय दे नोंसिना बेनोसै दे दोन मोजाङानो जाबाय र' आइया लेट जागोन होननानै बुंदों दा मा खालायनां अबाव थांनांगौ अबाव थांनो आङो सोर थांहरो बेनो राहा गोथे जिउ जेरावबो लांलायबाय आङो रावजोंबो अनसायजानो मावरिया रावजोंबो सैजायो आङो थैबाबो जायो आं दिनै आं जेराव मोनो बेयावनो थांगोन आं रावखौबो गिया आङो दिनै जाय बुथारदों आंखौ सोरबा बुथारना दोनबा मोजांसो मोनगोन आं ओंखारलांगोन आं दिनै हर गेजेरबाबो जेरावबाबो थांगोन आं थैथों आं थैबाबो रावबो गाबग्रा मानसि गैखाया थांगोन आं दिनै जेरावबाबो थांगोन आं नायनि आंबो दिनै नों इसोर आंनि खाफालाव मा लिरनानै दोनदों उन्दैनिफ्रायथ' दिनैसिम आंनि खाफालजों गेलेगासिनो दङ नों इसोर दिनैबो नायनि आं नों मा गेलेयो आंजों बुथारना थांनानै दोनो आंखौ नायगोन आं दिनै थैथों आं दिनै जेराव सहैगोन आं थांगोन आं दिनै जेराव मेरावनो थांगोन आं अशान्ति मोनबाय आं बे जिउखौ अशान्ति मोनबाय आं मुगैजानाय होखारजानाय आरो मिनिजानाय बासिजानाय बेखौल' मोनदों आं आंनि बे जिउआव बिनि अनगायै जेबो होआखैनो आंना जेबो मोनाखै आं साननायफोरा मोनसेबो जाफुङासैलै बारहुंखा गैया नोंसा नोंबाजिखौ लोगोखौनो मोनासै आं मा हाबिलाखौ लोगो मोनासै नोङो मानो मा जानाय बेनिफ्राय ड्राइभार दादायाबो गैया नोंसोर सफैयाखै दे मा बुंनो सासे सिख्ला एक्सिडेन्ट जादों मा एक्सिडेन्ट जादों नोंनि गारिजों नामा नों एक्सिडेन्ट खालायदों नामा ओइ जाम्बा आं एक्सिडेन्ट खालायगोन नामा आं खालायाखै सोरबा सैमानि फिसा एक्सिडेन्ट खालायना गालांखो बे सिख्लाखौ लामा गेजेराव खुन्दायना गालांदों आंसो हस्पिटालाव लांनो गोनां जाबाय बेयावनो सानसेया थानांबाय गैया बिनि उनाव हाबिलाखौनो लोगो मोनगारासै आंहा हाबिलायाबा सहैयाखै बेसे टेनसन जादों दा आंहा खर' गावगुलायनाय आंसो मिथिगौ दा टेनसनावनो खर'आनो गावहां दा आंना मा खालायदों आं हाबिलाखौ फन खालायदों फनाबो नाङा हाबिलाखौ लोगो मोनासै मा जाखो आंहा लाथिख' थम लाथिख' जेबो गैला आंहा जेबोखौनो मोनासै आं जेबोआनो जाफुङासै आंना लाथिख'सो जाबाय आं बेखौनो एसेबां टेनसन लानांगौ नामा आदा
बे आमेरिकायावथ' थायाखैना बे जोंफोरनि जायगायावनो अबेबा जायगायाव दङ गामिखौबो माथो मिथिखागौ गामिनि मुंखौ माब्लाबा नागिरना थांगोन ना सानैजों थेवबो माब्ला नागिरगोन माब्ला मागोन माब्ला थांगोन आइया गारि सालायनो होबानो थांगोन नों खालि एसे मोजां जाबावल' बिनि उनावनो थांगोन सानैजों नागिरनानै हाबिलानि न'सिम थिग आइडिया बेथ' आइडिया मोजाङानो र' थेवबोना आं लुबैदोंमोन ना हाबिलानि न'खौ नायहैनो जागोनलै आदा जागोन थार मोजां मोननाया मोनलायखायो नों टेनसन लानाङा बेनिफ्राय बे एक्सिडेन्ट जानाय सिख्लाया सिरियासथ' नङा सिरियासानोमोनब्रा आंसो बासायबाय अ बे सिख्लाखौनो बासायनांगौ दंखायोमोन खोमा दिनै बिनिखायनो हाबिलाजों थांनो होआसै इसोरा जेनेबा औ बेखौनोथ' सानना लानांसिगोन आरो भुटान थांसै आं आंनि बे नासयजानाय बयजोंबो मुगैजानाय बे जिउखौ बाबाय आं बयनिबो गोजानाव थांसै आं हाला आं सहायबाय थानो उन्दैनिफ्रायनो बेबायदि देरबोबाय आं दिनै सिख्ला जालांबाय थेवबो आंनि जिउआव मोजाङानो जाला जेबो मोजां जाया आंनि जिउआव आं मोजां मायबा मोनसे खालायबाबो गाज्रिसो जायो जेबो मोजां जाया आंजों बेनिखायनो थांसै आं भुटान आं सानदोंमोन नोंखौ लोगो मोनगोन होननानै गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायगोन होननानै नाथाय नुदों आंनि खाफाला माबायदि आंनि बे खाफाल मोनदि खाफालाव जेबो मोजां लिरनाय गैखाया जेबो मोजां जाखाया गाज्रिल' जाखायो मोजां माबाबो गाज्रि जायो बे खाफालाव आं जेबो मोजां लिरना लाबोआखै थांसै आं बयनिबो गोजानाव नोंसोर मोजाङै बयबो थाबानो जाबाय आंनि गोसोआव नोंनि थाखाय अरायबो अननाया थाबाय थागोन भुटान माबायदि आंनि खाफाला नुदों एसेबां सम थायै दिनै आं फैबाय नाथाय दिनैबो बेबायदिनो जाबाय आनैजों होखारजाबाय एसेबां मोजाङै निजेनि साननानै फैबाय आनैजों होखारजाबाय बेखि आरो भुटान नङा न'आव रावबो गैया थारमाने बेयाव रावनिबो दाय गैया रावनिबो गोरोन्थि गैया गासिबो आंनिनो दाय गासिबो आंनिनो गोरोन्थि बेनिखायनो आं होखारजाबाय आनैजों सोरखौबा बासायनो थांबाय आं होखारजाबाय भुटानजों फैबाय बिसोराबो रावबो गैया थारमाने बेखौनो बुजायो जे आं जोनोम जानायनि उनावनो बिमा बिफा थैबाय बिसोरखौबो खोमाना लाबाय आरो दा आं सोरनिबा खाथियाव फैबाबो बिसोरबो गोजान जालाङो निजेनो गावबा गाव बेखौनो फोरमायो आं बे जिउआव हारसिं फैदों हारसिं थानांगोन हारसिं आं जेब्लाबो हारसिं रावबो गैजादों मावरिया थांसै आं भुटान थांसै ओइ गालि नोंस्रा बिहावा थैबायनो माथो मा बिहावा थैबाय आंना बिहावा थैबाय आंना मा एसे मोजां रंजाथाव निउस बेलाय बिहावा थैबाय साला फाफि बोराया थैबाय मोनदोंसोला होद फाग्लि मानसि थैनायखौ बेबायदि मिनिनो हामगौ नामा मिनिया मानबा थेवबो बे बोराया एसे मोजां मोनबावसो बोराया जेबो बुङामोनसो आंखौ एसे अनोमोनानो बोराया बेनिफ्राय बे बुरिनि खोथा लानानैसो एसे गेजेर गाज्रि खालामोमोन बे बुरियासो फाफि बुरियासो थैग्रोनांगौमोन बे बोराया थैस्लायस्लाय बुरिया थैबासो मोजां मोनगौमोन आं बे बुरिया थैबाथ' सानसे माने मिनिबाय थागोन आं जानला मोनला बुंबाय थायो बे फाग्लि आगोलनि सबाबफोरानो आखलफोरानो खाराखै दाबो बुरिलायलांबाय बुङामोन दा बिसिनि थाखाय नांजाखांनाय जानानै आंना न'खरा बायख्लायजोबदों मिथिबाय बे फाफि बुरिया थैग्रोनांगौमोन होनबासो रंजागौमोन आं माला थैगोनथाय बे बुरिया साला बुरिखौसो थाब थैथों होननानै सावहोग्रोदोंमोन आं बोरायनावसो नांबाय सावा माब्ला थैनानो बे बोराय बिलदाङालाय जासो बे प्रेसार जानानै थैयाखै बे जानायखौल' मिथिथारोमोन अमा जासिमोन बोराया प्रेसारा बारा जाना थैदोंहाय बे जाखर मानसि थैयामोनबा देहायानो बुदादां थिखांनोनो हाखाया जानायखौबा गारामोन थैया मायबा बे फुङाव थैदोंनोहाय फुङाव बेबायदिनो थैलांगोन आरो सानसे आंनि संसारखौ गाज्रि खालायनाया बुरियाबो थैगोन र' बे बुरियाबो फैगासिनो र' जमराजाया लांफैगोन र' बेखौबो साननैसो दिनावनो नायबाय थानाय आलानि बेसे रंजा खुसि आंहा गुबुन जानानै जुदा जानानै हौवाजों स्रायनो रायजो जाहैदोंमोन बे फाफि बुरै आरो बे बोरायनि थाखाय हौवाया साला आंखौ थैया जानानै साला गुबुन हिनजाव हाबा खालायबाय फाप नांजोबदों बिस्रा थैगोन सासे बेबायदिनो बे थैनो रोङि बुरिया सालाया आंखौ बिराद सैखायामोन बेयो मेगन सासिमोन देलायबाबो मेगन सायो उन्दुबाबो मेगन सायो अबावबा स'आव थांबाबो मेगन सायो पार्लाराव थांबाबो मेगन सायो
मेगनल' साथारोमोन बे बुरैया सालानि बेनिखायनो साब बोराया थैजाबाय मोनदोंसोबा मोनदों खबर लानोसो थांनांगौमोन नामा मानो ओमफानि खबर लानो थांनांगौ बेलाय फाग्लि बुरै साला नोंबो मानो ओमफानि खबर लानो थांनो लाजियाव खोमा फिसाजोखौ होखारहरदों आरो माबा बोरायखौ माबा थैनोबो खबर लानो थांगोन जेबो दरखार गैया दे जेबो दरखार गैया बेहाय थाङा खुगायाल' फेल फेल नोंनो बुंनाय आं मा दाय मावदोंमोन दे आं मा दाय मावदोंमोन आं मा गाज्रिमोन खालि आङो एसे गोसो बायदिल'सो खालायनो नागिरमोन देलायनाया बांसिनमोन पार्लाराव थांनाया बांसिनमोन खामानि मावनाया एसे खममोन आरो उन्दुनाया एसे बांसिनमोन आरो हर गेजेर गेजेराव मबाइल नायोमोन ओमफ्राय सोरांनानै सिखारनाया एसे 8टाफोर जायोमोन आरो 8टा 9टा बेनो गाज्रि जाबाय नामा बे थाखाय आंखौ होखारनांगौ बिदि खालामनानै बिहामजोआ गाज्रि जायो नामा दालाय बेफोरखौ बुंनालाय माथो लाब जाबावगोन आरो नोंहाबोलाय बुजिनाय समाव बुजियासै बिहामजो जानायनि उनाव आरो स्वभाबफोरखौ सरित्रफोरखौ आखलफोरखौ एसे सोलायनांगौ जायोना नों सिख्लानि बायदि थाबाय थाबानो जायाना न'खर गंसे सालायनांगौ जायोमोन दालाय बेफोरखौ बुंनालाय माथो लाब बाद हो थाङासैयानो आरो दा गथ' गथाय देरबावबाय थैलायलांबाय दालाय मानो आरो बेफोर बाथ्राखौ दिहुनबावदों दिहुना ए थैजासिम दिहुनगोन आं आरो थैजासिम सावबाय थागोन आं बिसोरखौ सालानि बे गोसोआव दाबो दङ पाटनो पारसेन्टफोर दाबो दङ जेबो बावगारनो हायाखै आं मोनथिबाय आंहा जेबो दाय गैयामोन खालि आं देलायमांग्रिल'सोमोन पार्लाराव बांसिन थाङोमोन उन्दुनाया बांसिनमोन थाब सिखारामोन बेसोल'मोन आरो ओंखाम संनो बायोमोन गेजेर गेजेर बेसोल'मोन बेयावनो होखारहरदों नामा बेयावनो नांज्लायो नामा हौवाया बेबायदि खालामब्लानो बिहामजोआ गाज्रि जायो नामा आं खालि मदार्न बिहामजो आरो दानि जुगनि मदार्न बिहामजोफ्रा बेबायदिनो जाखायो गोबोजों उन्दुयो गोबोजों सिखारो पार्लाराव थाङो बे मदार्न बिहामजोआ बेबायदिनो जाखायो बेखौनो गाज्रि मोननांगौ जाबाय नामा मदार्न बिहामजो जाबानो बे आखलाबो गाज्रि जायो नामा बेखिनि बाथ्राखौनोलाय मानोथो फोरमायनानै आगोलनो बुंदि दासोलाय बुंनानैलाय मा जाबावनो मा जायगा मोनखोथाय खोमसिथार सिनायाखैबो आं जेबो बेसेसो टाइम जाखोथाय 12টা जाबाय ना मायोथाय কি হা ভণ্টি ৰাতি 12টা বজাত কাক বিচাৰি আছা ভণ্টি আমাৰ লগত যাবি যদি কাক লাগে কাক বিচাৰি আছা আমি আছো না যাঙা আমাৰ লগত ডাৰ্লিং ক'ত যোৱা ৰুখ আছো না